खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोजोन फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। दिनैनि खौरांखौ फोसावनो लादों आं धनन्जय रामसियारिया। रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। बङाइगावनि 18 साननि गोरलै गथ' गोमानायखौ फख्रियाव गोजावनाय थासारियाव मैया बोखांना मोनबाय। बङाइगावनि नानखार गामिनि बिनय सुक्रुधर आरो सेपाली सुक्रुधरनि 18 साननि फिसाज्ला उन्दै गथ'आ थांनाय बृहस्पतिबारनि हरनि समाव बिसिनानिफ्राय मिथिस्लाबै गोमादोंमोन। बे गथ'खौ नागिरनानै मोनबाय गोथै देहायाव। बे गोमानाय गथ'नि मुङा नबाजातमोन। बेखौ न'खरनिनो उन फारसेथिं थानाय गंसे फख्रियाव नागिरनानै मोननाय जायो। बिनि सिगांनो जाथाय जानाय जायगायाव जिल्लानि पुलिस बिफाननि गाहाय सपन नील देकेया फैनानै जाथायनि सायाव मिथिनानै लायो। जाथायनि सायाव मिथिनो थाखाय पुलिसा नबजातनि बिमा बिफाखौ लांनाय जादोंमोन। बिनि दान्दिसे उनावनो एसे गोजानाव थानाय फख्रियाव गोजावना थानाय थासारियाव मोनो। नाथाय मा जाहोननि थाखाय बे मुगैथाव खामानिखौ सोर मावखो मिथिनो हानाय जायाखै। जाथायनि सायाव पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दं होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। बाक्सायाव आरोबाव हाग्रानि मैदेरनि उदखार, 20 बिगा माइ आबादनि खहा। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखारखौ गोबां नुनो मोनबोगासिनो दङ। बिदिनो बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय बगाजुलिनि खोदोमगुरि गामियाव हाग्रानि 30-40सो मैदेरनि फालोआ मैया हरनि समाव खोदोमगुरि गामिनि आबादथिलियाव फैनानै नब्रै नबासिनि 20 बिगासो हानि माइखौ जासे जानानै गाग्लिनानै आलाय सिलाय खालामना गालाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बिनि अनगायैबो गोबां न'खरनि बारि बागानाव हाबनानै गय आरो बायदिसिना दंफांफोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामना गालांदों। बिदिनो मैदेरा मानसिनि गेजेराव उदखार खालामबोबाय थानाय जाथाया गासै बगाजुलि ओनसोलनि रायजोफोरखौ गोबां दुखुआव खोख्लैदों। बगाजुलि ओनसोलनि मासिगिरि बिरदाव बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला भारत भुटान सिमनानि गेजेराव रायजो जानाय बगाजुलि ओनसोलनि रायजो जानाय सरासनस्रा रायजोफ्रा गाहायै लोंनाय दैनि जेंना, हान्थामेलानि जेंना आरो मैदेरनि उदखारनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होनना फोरमायदों। बिनिखायनो आथिखालनि खुंथायनिफ्राय बेफोरबायदि जेंनाखौ जुगामियै फोजोबस्रांनायनि राहा लानो थाखाय खावलायदों बिसिडिसिनि मासिगिरि बिरदाव बसुमतारिया। दानारि मासुल होआब्लाबो अनलाइन सोलोंथाइखौ लाबाय थानो हागोन गुवाहाटी गोजौ बिजिरसालि। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सोलोंथाइ आयदानि सायाव मोनसे गोनां बिथोन फोसावदों। गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदिब्ला स्टुडेन्टफोरा अनलाइन थाखो लानायनि दानारि मासुलखौ होआब्लाबो थाखोखौ लाबाय थानो हागोन। गोजौ बिजिरसालिया बिनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ थाखो लानायनिफ्राय एरख'नो हानाय नङा। लोगोसे कभिड-19नि थासारिया जोबनायनि उनावबो थाखो खथाया थाखो जायोब्लाबो मुं थिसननाय आरो दानारि मासुलनि सायाव साननानै नायगोन होननानैबो फोरमायथिदों। बिनि सायाव गावारि बिगोमानि फरायसालिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे उदां आफादबो दानाय जाबाय। सोरबाफोर दानारि मासुलखौ लादोंब्ला फिरायनानै होफिननो थाखाय गोजौ बिजिरसालिया खावलायदों। बिनि सोमोन्दै गोजौ बिजिरसालिया गं 200 गावारि बिजोंनि फरायसालिफोरखौ मासुल होफिननायनि थाखाय आर'जलाइ हरदों। सिसुबारि ओनसोलनि खैला मैलायाव एक्ट्रेस एन्ड इउटुबार गेमस्रि दैमारिया 102 नखरनो माइरं अनसुंथाइ हैदों। गोबाव समनिफ्रायनो ससियेल मिडियायाव जेम्स मुसाहारि आरो गेमस्रि दैमारिनि गेजेराव गोबां कन्ट्रभार्सि जानायाव बिथां गेमस्रि दैमारिया BCAAनिफ्राय एरख'जादोंब्लाबो बिथांनि गोसोआव जेबो दुखु गैयाजासे मैया सिसुबारि ओनसोलनि खैला मैलायाव 102 नखरनो 102 बस्थायाव 50 केजि खरै थानाय माइरंनि दान हैदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव जगार खालामना मदद खालामदों बिएम सोदोब चेनेलनि बिगुमा इयुं ससियेल वर्कार प्रकाश नार्जारी बिथाङा। आरो लोगोसे प्रकाश नार्जारी बिथांनो क'क्राझारनि सासे मारवारि पुष्पा बिथाङाबो लोगो नांना गोबां बिबांनि ड्रेस हरफादोंमोन। बिटिसिनि सेक्रेटारियेटआव हा संरैखाथिनि बिफाननि बानजायनायाव रिभिउ मेल खुंदों। बिटिसिनि गंब्रै जिल्लायाव सोमजिनाय हा खुरखानाय, बान्दो माथावरि लुफुंनाय, रायजो सोरखारनि बिथांखिफोरखौ बाहायनाय बायदि बायदि आयदाखौ लानानै मैया आसामनि हा संरैखाथिनि बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मनि मासि सामलायनायाव बिटिसिनि सेक्रेटारियेटनि सावराय गौथुम नब्लाङाव बिटिसिनि गंब्रै जिल्लानि हा संरैखाथिनि बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो अफिसार लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिजों गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि हा संरैखाथिनि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सन्तानु गडमारे लोगोसे रायजो सोरखारनि हा संरैखाथिनि बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ फोरमायो दि बिटिसिनि गंब्रै जिल्लानि हा संरैखाथिनि बिफानजों माबे मावफुंजाखो आरो माबे मावफुंजायाखै बैफोर गासै बिथिंफोरखौ नोजोर होनानै गुवारै सावरायज्लायनाय जायो होनना फोरमायो आरो जायफोरा मावफुंजायाखै थाबैनो मावफुंनांगौनि सायावबो सोरखारा गोख्रों नोजोर लाखिगोन होनना बुंथियो।
बे हाबाफारियावनो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा बिनि सोमोन्दै गोजौ बिजिरसालिया गं 200 गावारि बिजों फरायसालिफोरनो मासुल हरफिननायनि थाखाय आर'जलाइ हरदों। गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुङोदि हा संरैखाथि बिफाननि गोबां बिथांखिफोरानो थांनाय माखासे समाव मावफुंजायाखै आरो माखासेया मावफुंजादों आरो उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव दैसाफोरा जोबोद खहा खालामदों होननानैबो बुंबावो। बिनि थाखाय रायजो सोरखारा बिटिआर सोरखारजों लोगो नांना थाबैनो हा खुरखानाय जेंनाखौ बोस्रांनो नाजागोन होनना बुंथियो। गिबियै आसाम सोरखारनि साख्रिया देहायारि हेंथा गोनांनि थाखायबो थिखानाय जाबाय। आसामनि केबिनेटआ गिबियै अंगहानिफोरनि थाखायबो 3 जौखोन्दोनिफ्राय 4 जौखोन्दोसिम थिखानाय जायगाखौ बांहोनाय जाबाय होननानै फोसावो। गुवाहाटी जनता भवनाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे केबिनेट जथुमानि सावरायनायनि गेजेरजों सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्तआ बे बाथ्राखौ फोसावो। लोगोसे सोरखारि साख्रियाव सायख'जानायनि उनाव पुलिस भेरिफिकेसननि गोनांथि जानाय नङा। बिनि थाखाय बिजाथिया गावनि अंगहानिनि फोरमानलाइ गथायबानो जागोन होननानैबो मन्थ्रिया फोरमायो। डिस्टेन्स लार्निं इनस्टिट्युट्सआव लानाय डिग्री डिप्ल'मा आसाम सोरखारि साख्रिनि थाखाय गनायथि होबाय होननानैबो फोसावो। आसाम पुलिसआ 1 दाननि थाखाय डिएनएलएनि सायाव गोख्रों संदाननायखौ दोनथ'बाय। बृहस्पतिबारनि मोनसे केबिनेट जथुमानि गेजेरजों आसाम दिमा हासावनि मोनसे गोख्रों हाथियार हमग्रा हान्जा डिएनएलएनि सायाव आसाम पुलिसनि गोख्रों संदाननायखौ 1 दाननि थाखाय दोनथ'नाय जाबाय। डिएनएलएनि हान्जाया 6 दाननि थाखाय सोरखारनि खाथियाव हाथियार गथायबाय होननानै आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुमानि गेजेरजों मिन्थिहोदों। थांनाय 27 आगस्ट खालाराव दिमा हासाव जिल्लायाव माखासे खैला रोगाग्रा ट्राक सालायगिरिफोरनि सायाव डिएनएलएनि हान्जानि सोद्रोमाफोरा ट्राक बिगोमाफोरनिफ्राय रां दाबिनाय जाथाया थोंजोङै लोब्बा दङ होनना रोखा खालामदोंमोन आरो 7 ट्राक सालायगिरिफोरखौ डिएनएलएनि हान्जानि सोद्रोमाफोरा गावथारनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनावनो आसामनि पुलिसआ डिएनएलएनि हान्जानि सोद्रोमाफोरनि सायाव गोख्रों संदानबोनाय जादोंमोन। मख'जाथावदि डिएनएलएआ बे हाथियार दोनथ'नायनि गेजेरजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि गेजेराव गोजोन सावरायलायनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। दिनैनि खौरां फोसावनाया एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों।